हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा बे समाव लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननि BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्टनि रिजाल्ट डेट ओंखारबाय आरो लोगोसे अफिशियेल नटिफिकेशन आरो लोगोसे BTC आव गोदान भेकेन्सि Gr-3 Gr-4 आरो लोगोसे BTC आरो लोगोसे आसामनि CM जों मोनसे रिभिउ मिटिं दा बेनि सायाव बिग आपडेट आरो लोगोसे टेट साख्रिनि सायाव आरो नोंथांमोननि मैया जेनेखि एसि मिटिं जादोंमोन BTC आव दा बावहाय मा थांखि लाखो थ' नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ होगोन एडभान्सलि दा बेखायनो भिडिअखौ हानाय जेसेबां नायदो आरो शेयार खालामदो आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना जेब्लायबो बर' रावजोंहाय मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ जोङो दायो नायनोसै दा जों फैबा अफिशियेल साइडआव CSB आव आरो फैनाय लोगो लोगो गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्टनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन स' बिथांमोना बुंनाय बादिब्ला एक्चुअलि 7 एबा 10 डेजनि गेजेराव फिजिकल टेस्टनि रिजाल्टखौ होगोन होननानै नाथाय टेक्निकेलि एसे प्रब्लेम जादोंगोन बिनि थाखायनो एसे लेट जाबाय दा फिजिकल टेस्टनि रिजाल्ट डेट ओंखारबाय नाथाय बाव नोंथांमोना मोननाय नंथ'वा स' बेयाव थाबैनो अफिशियेल नटिस आपल'ड जासिगोन दायो आं जेब्ला भिडिअ खालामदों अफिशियेल नटिसआ पाब्लिश जाथ'वाखै आरो जेब्ला जायो नोंथांमोना बेयाव फैनानै नैबे नटिसआव क्लिक खालामबानो नोंथांमोना अफिशियेलि नटिसखौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन आरो रिजाल्टआ बे पर्टेलावनो नोंथांमोना मोननो हागोन दानिया बे पर्टेलाव माब्ला मोनगोन होनोब्ला जों दा मोनसे सर्ट नटिसखौ दायो नायग्रोनोसै दा नायदो नै बे जाबाय मोनसे सर्ट नटिस CSB आ होनाय मोनसे सर्ट नटिस आरो बेनो जाबाय BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्टआ 6 निफ्राय 24 जुलाइआव जादोंमोन दा बेखायनो नोंथांमोननि फिजिकल टेस्टनि रिजाल्टखौ आपल'ड खालामसिगोन बेनो जाबाय 18 आगस्टआव स' गाबोन होनाय जासिगोन थ' आं बुंदोंमोन समबार नङाबा मंगलबाराव थ' नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन होननानै दा फाइनालि 18 आगस्ट एबा गाबोन नोंथांमोना CSB नि अफिशियेल वेबसाइटनिफ्राय थ' नोंथांमोना बयबो रिजाल्टखौ गावनिखौ चेक खालामनो हासिगोन नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ होनानै जेब्ला फैयो थ' नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोननो हागोन दा एग्जाम डेटआ माब्ला जागोन बेखौथ' दा मिन्थिथ'ला नेक्स्ट लेभेलाव नटिस फैबा नोंथांमोना मिन्थिगोन नाथाय आंनि जिनेखि एनालाइज खालामनायाव लास्ट सप्ता आगस्टआव नङाबा सेकेन्ड सप्ता सेप्टेम्बराव बे एग्जामा जानाय चान्सआ दङ आरो बे एग्जामा स' बे एग्जामा हम डिस्ट्रिक्टआव जागोन आरो सेम डेआवनो मर्निं आरो लोगोसे आफ्टारनुन नोंथांमोना बेनि एग्जामखौ होनो मोनगोन जुदि नोंथाङा मोननै पस्टआव पास जादोंबा एग्जाम्पल फरेस्ट गार्ड बेनिफ्राय ग्रेड 1 पास जादोंबा नोङो मोननै एग्जामाव जिरायनांगोन थ' बे अफिशियेल नटिस दंखायो बेखौ नोंथांमोना माने एक्सट्रा एग्जाम मोनगोनखौ दा बेनो बयनिसिम अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना रिजाल्टखौहाय गाबोन नायो आरो लोगोसे एग्जामखौ मोजाङै मोजां नोंथांमोना होयो दानिया जाबाय मैया एसि मिटिं जाबाय दा बे एसि मिटिंआव BTC नि चिफ बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों कि माने BTC आव Gr-3 आरो लोगोसे Gr-4 पस्टआ गोबां दङ आरो बेखौ थाबैनो एबा दिनैहाय बुंदों दिनै माने 4 PM आव अके माने CM जों आसामाव मोनसे रिभिउ मिटिं लादों जे BTC आव गासै 39 डिपार्टमेन्ट दङ बे 39 डिपार्टमेन्टआव मा पस्टआ खालि दङ बेनि सायाव आरो लोगोसे माबादि प्रब्लेम बा इशु बा चेलेन्ज दङ बेनि सायाव बिथांमोना रिभिउ खालामगोन होनना बुंदों बेखायनो दिनै जि डिपार्टमेन्ट्स दङ बेजोंहाय माखासे अफिसियेलि थागोन EMबो थागोन MLA बो थागोन नाथाय CM जों माने रिभिउ जागोन दा बेखौ बुंनाय लोगो लोगो पेन्डिं थानाय Gr-3 आरो लोगोसे Gr-4 साख्रिया मा जागोन थ' बेनि बागै बिथांमोना एसेब्लाबो सावरायगोन बेनि बागै माखासे रिभिउ जागोन कि माने थांनाय बाराव जेनोखि साख्रि गोबां साख्रि Gr-3 आरो लोगोसे Gr-4 ओंखारदोंमोन बेखौ बिथांमोना जानो हागौ एसेबाबो सावरायगोन आरो लोगोसे गोदान साख्रि Gr-3 आरो लोगोसे Gr-4 साख्रिया हले गोदाना फैगोन जेरै एग्जाम्पल हमना ला PHC थाबाय अके देन बेनिफ्राय एक्साइज थाबाय बेनिफ्राय स्पर्ट्स थाबाय बेनिफ्राय वाटार रिसोर्स थाबाय बेनिफ्राय PNRD थाबाय बेफोर जि थांनाय बाराव जि Gr-3 आरो लोगोसे नैबे Gr-4 आव गैयामोन इनक्लुड गैयामोन बियो नेक्स्ट लेभेलाव भेकेन्सिया फैगोन नाथाय थांनाय बाराव जि दङमोन जेरै एग्रिकालचार थाबाय इरिगेसन थाबाय सेरिकालचार थाबाय बेनिफ्राय सयेलाव थाबाय बेनिफ्राय हेल्थआव थाबाय थ' बेफोरो माब्ला फैगोन होनोबा थ' बियो माखासे सावरायनायनि गेजेरजों जागोन नाथाय केन्सेल थाङाखै दासिमाव अके Gr-3 आरो लोगोसे Gr-4 पस्टआ केन्सेल थाङाखै बेखौ बिथाङा बुङाखै दा केन्सेल थांनाय बायदि नङा बेखायनो नोंथांमोना एसे कनफिडेन्सआव थाबानो जाबाय जे थांनाय बाराव रिटेन जाखानाय बाइबा टेस्ट लानांगौ दङ डिग्री लेभेलाव HS लेभेलाव रिजाल्ट ओंखारि दङ बेनिफ्राय Gr-4 हले बाइबा टेस्टआ जाखाबाय दा बेफोरो समजों लोगोसे जानो हागौ बिथांमोना रिभिउ खालामगोन आरो बेनि रिजाल्टखौ बा हयथ' प्रसेसखौ खालामगोन दा बेखिनि आरो मैया एसि मिटिंआव बेखौनो सावरायदों कि माने
गोदान ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 पस्टनि सायाव बुंदों एन्ड बेनिफ्राय माखासे डिपार्टमेन्टेल वाइसआव रिभिउ खालामनानै माखासे आसाम सरकारनिफ्राय हमना ला ग्रेड 1 पस्ट थायोना बेनिफ्राय ग्रेड 2 पस्ट थायो बेखौ डिपार्टमेन्टेल वाइसआव लाबोनाय जाहाथे एपिसि पास जानाय अफिसारफ्रा जाहाथे डिपार्टमेन्टखौ सालायनो हायो बा नांगौ एसेबां स्टाफ थायो बेखौ बिथांमोना बुंदों एन्ड बेनिफ्राय गुबुन डेभेलपमेन्टनि खोथा सावरायदों बेखौ आं नोंथांमोननो लासै खोन्थागोन दा बेल' मोजां खबराखि माने दिनै रिभिउ दङ CMजोंहाय बेफोरनि सायावनो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि आपडेट नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना मोननो हागोन